खालामनो हादिया मानो दा इमप्लिमेन्ट खालामनो हादिया दिनै खालि थगायनाय दिनै 1500 कोटी थाखा फैनांगौ दंमोन दा बेखौ हिसाब लादो रायजो राजाफोर हिसाब खालामनाय सम फैबाय नङा होमबा 4 बोसोर जाबाय सुक्ति खालामनाया 2020 नि 27 आव खालामदों नङा होमबा 27 जानुवारि हिसाब खालामदो बोसोरसे जाबाय बोसोरबा जाबाय नङा होमबा बे 1500 कोटी थाखाखौ प्रमद बर'आ हजम खालामजोबनानै उदै थिखोलायनो हायि जागासिनो नङा होमबा नंगौना नङा गैला हायाव जिरायनो हाला खामफ्लायावसो जिरायो जयग' होबाबो थुनावसो जिरायो बे 1500 कोटी थाखाखौ जानानै उदैया ओरैबादि सां जाबाय बेना नङा होमबा जादोंना जायाखै सां जाबाय 1500 कोटीया दा हिसाब लादो रायजो राजाफोर इन्डिया गभर्नमेन्टआ ओंखारदोंमोन बोसोरथामनि गेजेराव 1500 कोटी थाखा हरनाय जागोन फैसाथ' सफैजोब्बाय नङा होमबा सफैयाखै सफैबाय बहा बाहायगोन दाना हिसाब लादो दाना हिसाब लादो बहा बाहायगोन 1500 कोटी थाखानि बहा दालां बानायगोन 1500 कोटी थाखानि बबाव न' बानायगोन 1500 कोटी थाखानि बबाव इरिगेसन बानायखो 1500 कोटी थाखानि बहाय कमिउनिटि हल लुखो 1500 कोटी थाखाखौ बाहायनानै नोंहा गंसे बिल्डिं लुखो गोविन्दआ गारि गंसे बायखो लरेन्सआ गारि गंसे बायखो बेनि हिसाब बिदो दाना जोंना रायजो राजाफ्रा सम जाबाय नङा होमबा बारलांबाय बोसोरथामा बोसोरबा जाफैबाय दा बेनि हिसाब खिथाब लानायनि सम फैदों रायजो राजाफोर बेनि हिसाब खिथाबखौ जों लानांसिगौ दा लानांसिगौ खालि थाखा जानाय थाखाखौ बिराद फर्मुला बानायनानै जायो ओरैनो जाबा हमहाय नालाय मिटिं गिदिर बानायो दहाय आब' बुंलांनाय बायदि नलेज फेस्टिभेल 45 कोटी थाखानो मिटिंआवथ' रावबो फैया बे सुनु सुदना आरो साउथ इन्डियान एक्टरा साउथ इन्डियान एक्टर एक्ट्रिस लाबोजोबनानै नलेज फेस्टिभेल आबे एक्टरा मा नलेज होनो हागौ बियो बोरै एक्टिं खालामनांगौ बोरै मोसानांगौ बेखौ सोलोंगोन बियो बोरै सौलायनांगौ गुन्दासो लायो बे सुनु सुदाथ' फ्रायानो नङा होमबा बे बोरै गुन्दा जानांगौ बेखौसो सोलोंदों नङा होमबा नलेजआ बेनो जाहैबाय बे सुनु सुदा बे बर' सेंग्राफ्रा भिलेन रलखौ बोरै लानांगौ सिनेमा शुटिं खालामबा नङा होमबा बिटिसिनि मानसिफ्रा माबायदि भिलेन जानांगौ बेखौसो फोरोंलांबाय बियो लेखाखौ फोरोंलाङाखिसै ना सासे बिमाया जे फिसाखौ बोरै खांनांगौ बेखौ फोरोंनो रोंदोंसै बे एबिसिडिखौ बोरै फोरोंनांगौ नङा होमबा गारांगौ बारांगौ बोरै फोरोंनांगौ फोरोंलांनो रोंदों बेखौ फोरोंलांनो रोंदों गैया बै एक्टर एक्ट्रिसफोर फैबाय नालाय जोंना सेंग्रा सिख्लाफ्रा ओइ उमुक एक्टर फैयोनो बेबादि जादों मालाय दा थांनाय बारनि बिटिसि इलेक्सनाव फैला मुरगेरे फैगाराखैबा जोंनि क'क्राझाराव फैयाखैबा क'क्राझार सिगां जि मिटिं गाफैबाय आं सानसेखालि बुंना होगारबाय बे फैलानि मिटिंआव बे फैलाखौ बे कमेडियान एक्टरखाय नायनो थाङो बर'नो थाङा जादोंना जायाखै दा नायबाय चिरां क'क्राझाराव जि मिटिं खालामबाय सोरथो देरहाखो जोंनि क'क्राझाराव 12टा समस्ति दं सिभिल जिल्ला हिसाबै मोनसेल' देरहाबाय उकिल मुसाहारि बे फैलाया खामानि जादोंसै गैया बेबादिनो बिसोर नैबारावबो बिदिनो एक्टर एक्ट्रिस लाबोनानै जोंनि मानसिफोरखौ बे एक्टर एक्ट्रिस नायनो लिंहरगोन आरो मालाय दा बयबो नायगोन नङा होमबा गाबोन जुदि माधुरि दीक्षित फैयो जों मालाय नाया थागोनसै करिश्मा कापुर फैयोब्ला जों मालाय नाया थागोन अजय देवगान फैयोब्ला जोंना मादै मोना बाजै मोना ओरै थागोनसै अजय देवगान फैयोनोहाय फालि नायनिथ' नङा होमबा बर'आ जेरावखि होआ बेलाय गावबागावनि खोथा सोर बुजिसै नङा होमबा बेबादि नायनो थाङो आरो माने एक्टर एक्ट्रिसफोरखौ दा बिदिनो फर्मुला बानायगासिनो दं खालि थगायनायानो मोनसे मात्रा जाबाय लक्ष्मण रेखा बारबाय नङा होमबा ओरै लक्ष्मण रेखा बारबाय ओरै खामब्लावजोबनो नागिरदों नङा होमबा खामब्लावजोबसिगोन 100थानि बारा जाबाय ना बे खम माबाया बुङाखै होमबा कास्टमार बुंदों नङा होमबा दा बै सिथाखौ राबुरा लांनो फैबा लक्ष्मण रेखा बारनो नागिरदों अरजोनाखै होमबा दा बेबादि जाबाय लक्ष्मण रेखा बारलांबाय प्रमद बर'ना ओंखायनो लामायानो जेबो गैला बेराफारसे थांबा अरनो बेराफारसे थांबा सागर होनदों सागरावथ' मा थायो गोलेर थायो मा थायो मर' जाखाबाय नंगौना नङा बिजेपिआ बेखौ अलरेडि मर'बाय दा बे मर'नायनिफ्राय बारग'नोसो दा जोंखौ लाफैदों नालाय दा बे जागासिनो दं सागरावबो बारग'नो हाया जाबाय आरो बेराफारसे अरजों ब्लावजोब्बाय बर' रायजो राजा अरजों ब्लावजोब्बाय बिटिसिनि गासिबो रायजो राजा रागा जोंजोब्बाय सेंग्रा सिख्लाफ्रा रागा जोंजोब्बाय मास्टारफोर रागा जोंबाय साख्रि आवलाफ्रा रागा जोंबाय आरो बहा थाबावनांगौ बेलाय दा प्रमद बर'आ मा सानदों आं ओरै थांबाबो मर' जानानै फैखासिगोन
जुदि अराव खामथारना थैगासिगोनबा नांगौबा सोरनिबा माबायाव आश्रय लानानै अरनिफ्राय जाहाथे खामथार जानो गयो बे फर्मुला इसोरना ज' जानायनि बाथ्राफ्रा ओंखारफैदों आरो मालाय